इनसाइटनि बर'आव आं मिथु बर' हादोरनाङै पेट्रल डिजेलजों लोगोसे गासैबो रोखोमनि मुवा बेसादनि सायाव थाद'नाय गैयै बेसेन बांनाय आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै क'क्राझार जिल्ला कंग्रेस दोलोआ श्रीरामपुराव 2 घन्टानि धरना होनाय हाबाफारियाव बिटिआर कंग्रेस दोलोनि बुंथिगिरि गर्जन मुसाहारिया आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनि सायाव बिबुंथि लाखिनायनि सायाव गोख्रों रावजों फिनजाथाय होयो कंग्रेस दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया। गबिन्द बसुमतारी बिथां अर्थात सोमखोर एनडिएफबिनि नाम बिथाङा रन्जनी आमोलावबो जेनेरेल सेक्रेटारिमोन उनावहाय धीरेन बर'खौ होख्लायनानै गाव प्रेसिडेन्ट जादों। दा बावहाय जोङो नुदों गबिन्द बसुमतारी बिथाङा जे भाषणखौ होदों जे एनडिएफबिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो बे गिलु बालु बृहत उदां बर'लेण्डनि दावहाखौ नांदों होननानै बुंनाया उदां बर'लेण्ड सोरजिनायनि दावहाखौ नांदों होननाया एनडिएफबिनि जारिमिनाव बेनिख्रुइ देरसिन अपमान जोङो नुवाखै आरो बे अपमाना सोरबा एनडिएफबिनि बाहेरनि मानसिफोर होनाखै सोरबा राजखान्थिगिरि होनाखै बेखौ एनडिएफबिनि गायसनगिरि फाउन्डार मेम्बार गबिन्द बसुमतारी बिथाङा बे बुंनाया बिराद माने खालि एनडिएफबिनिल' थाखाय नङा गासै बर' जाथिनि थाखाय मोनसे लाजिनांथाव जाय दावहारु जोहोलाव जोहोलावजोफ्रा बिथांमोना हारिनि थामोन्थानि थाखाय गावखौ सेक्रिफाइस खालामगौ गावखौ बावहैबाय आरो बे एनडिएफबिखौ लोब्बा लानानै हाजार बर'फ्रा दिनै गावथारजाबाय बुथारजाबाय बिसाय गैजायै जाबाय आरो गथ'फ्रा बिफा गैजायै जाबाय। दा बे खोथायाव बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों जे एनडिएफबिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो दावहा नांदों होननाया बिराद गाज्रि। आं बेखौ ओरैबायदि मोनदों खारन आङो कंग्रेसआ हाबनायनि सिगां पिपल जयेन्ट एक्सन कमिटि बर'लेण्ड मुभमेन्टनि आंबो चिफ कनभेनर एनडिएफबिजोंनो जरित्र जाफानानै एनडिएफबिजों थाफानानै जोङो दावहा नांदोंमोन जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै। दा बावहाय आं ओरैबायदि नुबाय बिथाङा सासे एनडिएफबिनि फाउन्डार जानानै बेबायदि खोथाखौ बुंनाङा खारन एनडिएफबिनि सिस्टेमाव जोङो मिथिनो मोनो सोरबा सासेया बै समाव सासे सिख्लाखौ गोसो थोबाबो गावथार जायो सोरबा सासेया बै समाव थाइसे थाइनै फैसा दाहार लाबा सिखाव खावखोमाब्लाबो बेखौबो गावथारो। दा बेबायदि जारिमिनाव बिथाङा बे खोथाखौ बोरै बुंनो हागौ खारन एनडिएफबिफ्राथ' बे केडारफ्राथ' गोसो जानानै गावसोर थाङाखै। रन्जन दैमारि बिथांमोनहा लोगोसे गबिन्द बिथांमोनहा रायजो राजाखौ कनभिन्स खालामदों जे जोङो बर' लेण्डखौ जोङो सोरजिगोन बर' हारिनि थांनानै थानायनि मोन्थायखौ जोंनो नांगौ बेखायनो फै जोङो ज' सेंग्रा सिख्ला बयबो दावहा नांनि। बे हिसाबै गबिन्द बसुमतारी मोना न' थांनानै सेंग्राफोरखौ बुरखायहैदों फस्लायहैदों आरो लाबोदों एनडिएफबियाव सोदों। दिनै बे मानसिया दिनै गावहा दिनै दैदेनगिरि जानानै गावहा दिनै राजखान्थिनि मोनसे गेदेर बिबान मोननानै बिटिसिआरनि डिपुटि चिफ जानानै बिथाङा बे बिपिएफ एनडिएफबिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि बुंनाया बेनिख्रुइ गाज्रिसिन जेबो जायाखै। दा बेखायनो आं बुंनो सानदों बर' रायजो राजाफ्रा गबिन्द बसुमतारीखौ सिनायनांसिगौ आरो बिथाङा दिनै सासे बर'नि मादाव बर' दैदेनगिरिफोरनि मादाव सासे बादुला सुवा गोनां। दा बेखायनो जोङो बिथाङा बर' हारिनि थाखाय लिडार नङा बिटिआरनि लिडार नङा आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांखौ भट होआ जोङो बिथांखौ फेजेनगोन।